लाय फैदों हाबलाय एदाव हरबाय थालाय नोंखौ लाफानो नागिरदों फकासा लाय मोजां जागोनथ' बिदिनो नोंहाबो औ नोंखौ थगेदाराव लिंहरनो नागिरदों थगेदाराव जमा रावबो गैया नामालै औ फोरैमोन आइया नामाथो फैलाय आब' थांगोन दा न'थायाव मा गारलायनांगौ जाखो सोलियो बेना सोलियोलै केटेगरिया बेलेगसो बेना सुरु जाबाय नै लेंहरग्रोना लाबानो जायो ओइ मामा देलाय हरग्रोनांगौनो बेनो थाथो दाहाय थांगोन मालाय वाट्सआप हरदो बै गाहायनो थ्रिडिअ' थुना सेराव जिबौखौ आंनोबो दोन दे गंनैल' दंमोन गोलोमदै बाहेर जायो सानै नायदों सोरबा लाइक हरबाय भटनि अपसन मारिना होबाय आं कमेन्टआ मायाव दङ टप मेसेज थिगानो नायजाया माथो सासेया रायज्लायदो सोरबा साथाम नायगासिनो दं नै सोर दं माथो कमेन्टबो हरा अफगानिस्तानसो जाथारबाय अफगानिस्तान और करा ये 16 खनर दृष्ट काम करे আৰু তেওঁলোক পৃথিৱীৰ দেই বড়ো টাইগাৰ ইয়াত কি কোৱা হ'ল বুজি পোৱা নাই দেখোন हेलौ रावबो बर'फोर फैयाखै नामाब्रा बर' टाइगार येट बर'आव माबा लिरलै बाराबो रोंलायलाङा আফগানিস্তানৰ পৰা এই 16 খনৰ দৃষ্ট গহনৰ কাম কৰে আৰু তেওঁলোক পৃথিৱীৰ জ্বালাই दं आदै नै एसे मोजाङैनो दङ बर' टाइगार लाइभआव बारा फैनाय जायालै आङो ओंखायनो दिनै होलाबायदों जानला मोनला गरमखाय मा खालामनो मा थानो नै ओरै दंफैयो जोंना एमटि फंबाय दंफैयो एमटि फंबाया नै नुबाय सिनायखायो दा बिथांखौलाय एमटि फंबाय दंफैयो जोंनाव दे सावरायबाय था ओमफ्राय नै माबा टट'सो जागासिनो अमा टट' होनदो अमा टट' माथो सासेबो गैया नामालै मानसिफोरालाय दैसोलै जुमाय नङा 50 जन बिदिल' थायो हेल' बाबुल बर' हाय हाब्बाय फंबाय मारै दं गरमाव लिङा जयनिं जानाया गोरलाबायदोंलै दै आं लोंबाबो माथो जाया माबा खालामदोंमोनलै जायासै नै आयै माथो मोस्रोमासो सेर दांजोब्बायलै खालामदोंमोन आङो सेर माबायानो नै बिदि जोंनि बायदि सेर माबा मोनाखै आं अनलि सेरल' मोनदों ओमफ्राय बियो लिंकखौल'सो हरनाय जायो माबानि थाखायल'सो नायनो थाखायल'सो अ लिंकआव हाबदोब्रा टगेदार अपसनखौनो बे डाइरेक्ट मालाबानो दांग्रोबोबाय अपेन खालामफैबाय बानायफैनाय माथो जाहोनावनो र' बानायफिनगासिनो र' दै दा लाइभआव थानायफ्रा आरो नेक्स्टआव जयेन जाफिन र' आं बानायगासिनो र' औ दे र' बानायगासिनो गरमा गरमिनो हनै